ছয় সাত মাস সিগাंचिनि थाने आनि थाने कासे प्रबल सब एमे नबो बरक वाई ओपन एयार मार्केट इम्पोर्टेड छबो फातारनि मानिका हामतुबुय और ओपन एयार मार्केट बु खंतलावनो बरक खंगो बाजार खुलगनाय सारि बाजार पाने अबहायके कायसा एब्रॉड नि कायसा कॉन्सेप्ट बायबर और खुमुलुंगो तैबो टूरिस्ट हतनानि तैबो अबहाय क्वालिटी माने मान थंनानि चिनि बरक रकनो जॉब अपॉर्चुनिटी दिने बगे बरक कैसे प्रपोजल थेमन ओके आगे तो बरक जे जागा सानमानो खाव मोटे नुगलो सानमानि आरो पार्किंग टार्किंग रने असुबिदा जागा किसा कम नि जों आरो देखाइले मानो हने और कसे लंग 6 मंथ नि 6-7 मंथ नि परे यागुलो जों आरो फरेस्ट नि ओ इसिसा जागा और ना आपातत खाइलेके अब एक्चुअली चिनि खुमु ओ वाई जे इम्पोर्ट ओपन एयार मार्केट खाइमा बायसिनि खुमुलुंगो टूरिस्ट ताबो बांनाय टूरिस्ट रक फायनाय चिनि बर रक जॉब अपॉर्चुनिटी तै बंनाय तैबो खुमुलुंगनो नायथाथक तै गैदरिंग खाये ओ जागा बिजनेस नि तैबो अपॉर्चुनिटी खायनान बागै अमो कताल कैसे स्टेप जों तैबो वान सगलाय दङो खुमुलुंगनो बाय तैबो बायके डेभलप खायो और तैबो बरकनो तुबुय एंटरटेन खाय रिमान डेभलपमेंट खायमान एसे इकोनॉमिक नि स्कोप खायमान जेमन जों कक सालायके और जों रिसेंटली फाउंटेन म्यूजिक फाउंटेन कैसे जों और खुमुलुंग पार्क खायना नाय दङ वाटर फाउंटेन पार्क अब खायना रिसेंटली अब सेंक्शन थागा 11 करोड़ नि अब यागल चिनि टूरिस्ट कॉटेज दाक्तिना आराम बंसिनाय ताबो चिनि 11टा टूरिस्ट कॉटेज आबनि लगे लगे जों और वान सगलाय दं कैसा जों ट्राम चालनानै ओ दसरामनि सिमी लामानि सिमी खुमुलुंग बेरायै ग्लासनि ट्राम लामा ति चलेनाय जात आमे ट्राम बायखे बरक रक थां फाय एकटा टूरिस्ट अट्रैक्शन खेनो ट्राम नि बागै जवान सगलाय दं ताइ कैसा हंके बरफ नक बिसिङो न माने जम्मू काश्मीर हाय स्विट्जरलैंड हाय तामिंगमा बनो स्नो हाउस कैसा खायनानै बाहायनो जवान सगलाय दङ माने ओ जागाव त्रिपुरानि जत टूरिस्ट रंग जों और तुबुय और अट्रैक्शन खाय सापों और खाते थाङै और इकोनॉमिक ग्रो खाय बायके खाय माने आबन बागै जों मो ये बाहायनो कैसे तिनिन तिमि कताल स्टेप बरोबर खा अम हाय खाय तैबो जों तरक ताबन बाहायके तैबो अबन डेभलप खाय मान आबन बागै चेष्टा खाय तंगो बो बरकनो बेलायकेन हामबाय ये निचिनि फाउंडर रगनो बरकनि जत और नि कमिटि नि ऑर्गेनाइजर रगनो बरकनि लगे जों दङ बरकनो जेसें मानसि जों सपोर्ट खायनाय बरकनो जों रिक्वेस्ट खाय दङ बरक मनि सुनि नांमानि माने खनि रक तैबो तुबुय और हमनिनो बरक गिदिर नाय दं खाके रियली जों बनो टाउन खाय माने बिसि अनेक बिसि ताबो जाति तो चिनि एग्रीमेंट तो 20 इयर्स देन खमा 1 year नि परे अब इंक्रीज होयतो जागा र येफन जों टेक्स बेटर जागा द रिमानो तोरु टेक जागा आमको हामबाय